दिनै JSP Advice 365 चेनेलनि जै नोंथांमोननिसिम मोननैसो टिपाइसन होनो नागिरदों। बे टिपाइसनानो जाबाय आथिखालनि समाजाव जाफ्लेबाय थानाय बायजो जाथायखौ बेस खालामनानै आथिखालाव फोथायनायफ्रा सोंनायसिन बादि जागासिनो दं। बेनिखायनो जोंनि फोथायनाया बबे दिगजों थांदों आरो जोंनि समाजा बबे दिगजों दिंग्रायलांगासिनो दं बेखौ फरायथ'बनायनि दा सम। बेनिखायनो नोंथांनि न'खर, नोंथांनि फेमिलि, नोंथांनि समाजखौ मोजां रोखोमै लाखिनो नांगौबा साफ्रोमबो मानसियानो सांग्रां जानांगोन आरो साफ्रोमबो मानसियानो आयेन आब्रुथिखौ लाखिनानै खामानि मावनांगोन। अब्लासो बे समाजा मोजां रोखोमै दावगानो हागोन आरो बे समाजाव मोजां आखुनि सुबुङा जोनोम जागोन। आरो मोजां आखुनि मानसिनि सुबुं बिसाना जेब्ला समाजाव बांगोन अब्ला बे समाजा मोजां रोखोमै दावगालांगोन आरो जेब्ला मोजां सुबुंनि बिसाना खमायलांगोन, अनजिमाया खमायलांगोन, अब्ला बे समाजा नोरजियाजों गाग्लोबजागोन आरो गाज्रि आबहावाजों मोनसे समाजा दैदेनजागोन, सिलिंखार जागोन। बेबादिनो आथिखालनि समाजा जानो थांगासिनो दं। दा जोंनि फोथायनायफ्रा बबे थिगजों दङ, दा बेखौनो बेस खालामनानै आं मोननैसो सोंथि ससियेल मिडियायाव नोंथांमोननिसिम दैथायहरनो नाजादों। जेरै फोथायनाया दा सोंनाय हांखोसो जाबाय। फोथायनाया दा सोंनाय हांखोसो जाबाय। से, समाजा दा थारैनो मा जाबोनो हमदों? नैथि, सोरनिबा बिहामजोआ खारखुमा लांबाय। थामथि, सोरनिबा बिखुनजोआ सोरजोंबा दोनखारलांबाय। ब्रैथि, बानायना लानाय बिदा गोदै, फंबाय गोदैजों देहायारि सोमोन्दो लाखिना मजा लादों। बाथि, गुमैजों बिबोनां सिख्लाया गोसोबादि देहायारि सोमोन्दो लाखिदों। दथि, बिहावा गावनि बिहामजोखौ लाना खारखुमा लांदों। स्निथि, बिसि थाखानाय हौवा आरो हिन्जावफ्रा सोरखौबा लाना खारलांबाय। गुबुन फारसेथिं सासेया सासेजों गोसो थोलायो आरो गुबुनजों सानफ्रोमबो सोमोन्दो लाखियो। दाइनथि, बिदाया बिनानावजों, बिफाया फिसाजोजों देहायारि सोमोन्दो लाखिलायदों। गुथि, सैमा, अमा, मोसौनिफ्राय मानसि गथ'फोर जोनोम लादों। मानसिफ्रा न'आवनो फिसिनाय जुनारजों सोमोन्दो लाखिखुमादों। खायसेया सोराङाव फैदों। गुबुन फारसेथिं मोखां बिजाबाव एनिभार्सारि फालिदों। गुबुन फारसेथिं गुबुनजों सानफ्रोमबो सोमोन्दो लाखिलायदों। बेनो थारैनो कलिजुग। फोथायनो थाखाय दा जेबोआनो गैला। दा खोथाया जाबाय आथिखालनि समाजाव थारैनो जा दिगजों थांनो नांगौमोन बेबायदि दिगजों थांनायखौ जों नुनो मोनाखै। मानोना हाबा जाखानाय खायसे हौवा आरो हिन्जावफ्राबो सोरजोंबा अननाय मोजां मोननायाव गोलैनानै मोनसे न'खरखौ सिलिंखार खालामनानै गथ' गथाय गारनानै खारलांनाय जाथाया जोंनि समाजाव जाफ्लेबाय थादों। आरो थामथियाव सोरनिबा बिखुनजोआ सोरबा हाबा जाखानाय हौवाखौ लानानै खारदों। बेबायदिनो बैसो जानाय सुबुंफ्राबो दिनै बे बिथिङाव गेजेर नङा। बेसोरबो गावनि न'खर एबा गावनि समाजनि मान मर्यादाखौ गारनानै दिनै दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव सुखुयै रायजो जानायनि मोनसे मिजिं लानानै बिथांमोना दोनखारलांदों। नाथाय बेफोरो गासिबो टेम्परारि दान्दिसेनि थाखायल', बे गोजोर नङा। ब्रैथि, बानायलायनाय बिदा गोदै, फंबाय गोदैजों देहायारि सोमोन्दो लाखिना मजा लादों। आरो जोंनि समाजाव खायसे फिसा हिन्जाव गोनां न'खरनि सोरबा बिब' बिनानावफ्रा गाव फसायनाय सेंग्राखौ बिदा लेंदों एबा फंबाय गोदै लेंदों। बेबायदि फंबाय गोदै आरो बिदा गोदै लेंनायनि असिला लानानै बिसोरो गाव गावनि गांनायखौ सुफुंनो थाखाय बे बिदा गोदै एबा फंबाय गोदैजों सिरि सिरि सोमोन्दो लाखिलायनानै देहा सोमोन्दो लाखिलायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो समाजाव बेबायदिनो समाजनि थासारिया दिनै गुबुंले जादों आरो समाजनि मेगनखौ फांथेनानै बिसोरो फैसालि आन्दोआव खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दथि, बिहावा बिहामजोखौ खारखुमा लांदों। दिनैनि बर' समाजावल' नङा, गुबुन माहारिनि गेजेरावबो
बिहावखौ जोंनि समाजा बिफा होननानै बा गावनि जोनोमगिरि बिफाजों सनमान होयो। नाथाय आथिखालाव बे बिहामजो आरो बिहाव बे सोमोन्दोखौ नागारनानै दिनै खायसे बिहामजोफ्रा खायसे बिहावफ्रा गावनि बिहामजोजोंनो लाभग्रस्त जानानै मोजां मोनलायनानै दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसेयाव लानानै खारलायनाय जाथायाबो दिनै जाफ्लेबाय थादों। नाथाय बेफोरबायदि थासारिया जोंनि समाजाव जानो नाङा। दा गुबुंले थासारिजों जोंनि समाजा बेबायदिनो गाग्लोबजाबाय दङ। स्निथि, बिसि थाखानाय हौवा हिन्जावफ्रा सोरखौबा लाना खारलांदों आरो गुबुन फारसेथिं सासेया सासेजों गोसो थोलायो आरो सासेया सासेजों गोसो थोलायो आरो गुबुनजों सानफ्रोमबो सोमोन्दो लाखियो। आरो खायसेया बे अननाय मोजां मोननायखौ मोनसे नायजाब महरै लानानै सोरबा सासेनो नंखायखौनो अनफ्लानाय होफ्लानानै बियो बे आइजोनि एबा बे सेंग्रानि मेगनखौ फांथेनानै बांसानद्राय सुबुंजों आथोनारि देहारि लाखिलांबाय थानायाबो दिनैनि समाजाव गेदेर खोथा नंला। 8थि, बिदाया बिनानावजों बिफाया फिसाजोजों देहायारि सोमोन्दो लाखिलायदों। आथिखालनि मुगायाव निजा न'खरनि मानसिजों बिफायानो फिसाजोजों देहायारि सोमोन्दो लाखिनानै गोरबोआव थानाय जाथाया आथिखालाव ससियेल मिडियायाव नुजागासिनो दं आरो बेफोरबायदि जाथायनिफ्राय गावखौ सांग्रां लाखिनायनि गोनांथि दङ आरो गावनि आंगो सुबुंजोंबो खाथियै थाजाबनाय जाजाबनायफ्रा बांद्राय मोजां नङा। गावखौ सामलायनायनि महरै जेसेबां न'खरनि मानसिजों मिउचुएल आन्डारस्टेन्डिं थानांगौ बेखिनि लिमिटखौ जाहाथे क्रस खालामनानै जोङो थाङा। बेखौ क्रस खालामोब्लानो नोंथांनि लाजिनाय एबा लुबैनाया लिमिट क्रस जायोब्लानो गावनि न'खरनि एबा गावनि आंगो मानसिजोंनि गेजेरावबो बेफोरबायदि देहायारि सोमोन्दो लानाया जानो हायो। मानोना अरखौ दैजों लुखुमोरनो हायो, नाथाय गांनाय सोलेरखौ हरखाबै लुखुमोरनाया बियो साधु सन्यासिनि थाखायबो बियो गोरलै नङा। बेनिखायनो जों सरासनस्रा सुबुंफ्रा बेफोरखौ दबथायनांगौब्ला गाव गावनो सामोल जानांगोन, अब्लानो बेखौ दबथायनो हागोन। बेबायदिनो सैमा अमा मोसौनिफ्राय मानसि गथ' जोनोम जादों। बावैसो जों फेसबुकाव मोनसे न'खराव सैमाया मानसि गथ' जोनोम जानाय लामायाव जों नुनो मोनदों आरो बे सैमाया गथ'खौ जोनोम होनो थाखाय गावनि गथ'खौ दैगारनो हानाय जि लामा, बे लामाया थोजासे नङैनि जाहोनाव बे सैमाया सासे गथ'खौ मोजां रोखोमै जोनोम होनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव बियो बाब्राब बे गथ'खौ गावनि गोरबोनिफ्राय दिहुननो थाखाय नाजानाय आरो लामायाव बे सैमाया बे गथ'खौ जोनोम होनो थाखाय गाबख्रावबाय थानाय थासारिखौ जों नुनो मोनदों। दा बेफोरनिफ्राय जों हमनो हायो जोंनि मानसिफ्रा आथिखालाव गावनि गांनाय लुबैनायखौ दबथायनायनि मोनसे असिला लानानै न'आव फिसिनाय जुनारफोरजों बेबादि देहायारि सोमोन्दो लाखिनायखौ नुनो मोनदों आरो माखासेफ्रा समाजारि बिजोङाव नुजादों आरो माखासेया सीसी केमेरानि जोहै बेखौ मोनथिनो हानाय जादों। दा बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो नांगौब्ला नों मानबता गावनि मान सन्मानखौ नोङो मोजां रोखोमै लाखिलांनो लुबैदोंब्ला नोंथाङा मानसि महरै जाखिनि लामाजों लिमिट क्रस खालामाबासिनो समाजनि खान्थि आयेन आब्रुथिखौ लाखिनानै नों संसाराव सोलिनो गोनां जायो। बेखौ लिमिट क्रस खालामोब्लानो मानसिया गाज्रि खामायाव थांनो गोनां जायो आरो बेबायदि थांनानै जोबथा बुब्लियाव गावबो मोनसे समाव सिलिंखार जानायखौ गावनो बोजबनानै लानो गोनां जायो। बेनिखायनो धोरोम होननाय मोनसे जिनिस दङ आरो सोरगोआव थानाय आफा इसोरा जेखौबो नुयो। बेनिखायनो जों बांद्राय गाज्रि खामानि मावब्ला जोंहा मोरोन दं, बेखौ लानानै जुदि फोथायनानै नों खामानि मावलाङोब्ला नोङो पाप आरो इनायनिफ्राय नों बारग'नो हायो, मानोना इसोरा जेखौबो नुयो। गुबुन फारसेथिं मोखां बिजाबाव एनिभार्सारि फालिदों आरो गुबुन फारसेथिं गुबुनजों सानफ्रोमबो सोमोन्दो लाखिलायदों। बेनो थारैनो कलिजुग, फोथायनो दा जेबोआनो गैला। दानि समाजाव नोङो गावनि गथ' गथायनिफ्राय लानानै
बांसानद्राय समाजनि सोमोन्दारि सुबुं आंगो सुबुंफोरनि खोथाखौनो बुं बा गुबुन सुबुंनि खोथाखौनो बुं, आथिखालाव फोथायनो थाखाय जोंनि आखायाव जेबो अनजिमा गैला, गासिबो लाथिख'। दा बेनिखायनो बे लाथिख' संसाराव गावखौ मोजां रोखोमै सामलायलांनोबा नोङो गावखौ लैखोन रेखानि गेजेराव लाखिनानै नों समाजखौ दैदेनलांनो नाजायाब्ला नोंनि न'खर, नोंनि बिब' बिनानाव, नोंनि बाहागि गुस्थिफोरखौ नोङो मोजां रोखोमै सामलायलांनानै सासे राफोद नोगोरारि एबा मोजां आखुनि मानसि दानो नांगौब्ला माखासे सेक्सननि मानसिया दिनै सांग्रां जानांगोन आरो बेफोरनिफ्राय जों माखासे सोलोंथाइखौ लानो नांगोन आरो बे सोलोंथाइफोरखौ जोङो मोजां रोखोमै प्रपार इउटिलाइज खालामनानै जोङो साफ्रोमबो मानसिया जाहाथे इनाय उदखार नासयनाय गादबनाय आरो गाज्रि खामानिफ्राय जों माबोरै रैखाथि जानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै नों एसे आं एसे खामानि मावलायनानै जोङो बैफोर समाजाव दागो नांनाय माखासे आखुथायनि बिगोमागिरिफोरखौ जों माबोरै सामलायनानै मोजां मोनसे समाज, मोजां मोनसे न'खर आरो मोजां सुबुं सम्पद जोंनि समाजाव बोरै दानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि आफादफ्राबो खामानि मावनांगोन आरो जोंनि गार्जेनफ्राबो गाव गावनि गथ' गथायफोरखौ मोजां रोखोमै सामलायनानै बेफोरनिफ्राय होबथानो नाजायाब्ला जोंनि समाजा मोनसे समाव नोरजिया जागोन आरो बेबादिनो जोंनि समाजाव गोग्गो सुबुंनि आंखाल जागोन आरो सुबुंनि आंखाल जायोबा जोंनि समाजा जोबस्रांलांगोन। बेनिखायनो जोंनि समाजाव दिनै राफोद गुनि गियानि एबा सोलोंथाइ गोनां सुबुं दानानै जोंनि न'खरखौ गोजोरै लाखिनो थाखाय बयबो नाजानांगोन आरो बावहाय बयबो लोब लोब बाहागो लालायनानै जों गावखौनो फोथारनो नाजानांगोन। अब्लानो जोङो गोथार लामाजों जों दावबायनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर'।